जोंना नै रेडि जाबाय आरोना लाइन आप जाबाय कारिगावआवहाय आवगायलांसै बबेसिम सहैयो आरोना जोङो दा फाइनालि नै एसे जन्त्र मन्त्र होलांनो नागिरदों आरोना माने जोंना सिम्बला नै बेनो नालाय ओमफ्राय नै सिम्बला बेनो आरोना सिम्बला दा जोङो दा एसे नै मा लादों आं देखायनो आरोना बेखौ एसे जन्त्र मन्त्र होनोसै आरोना जोंना नैबे फाउन्डारा एसे माबासिगोन आरोना हाबबाय नै दा नैनो जाखायबाय आरोना नै सिम्बला नैनो जोंना नै जोहोलाव दैमालु आरोना इयो ओरै दंजोबो कारिगावआवहाय लोगोफोरजों दा दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय मोनफैबायानो आरोना नै बेजों नामायबानो हाजोआव थांनाय लामाया नैबेनो आरोना टाउनखौ बारबोजोब्बाय जोङो ओमफ्राय मा जायगाथाय मिथियासै आरोना दसे रेस्ट लाबाय हाजो गाखोबाय आंखो जोबोद बे पाहार लामाया आजां गाजांखा अखा हाबाथाय खुनु फैजाला थोस गुहां मोनलायखायो मावसि लामाया पुरा आजां गाजांखा लामाया बिद्दाबो दा बुंसै अखा हाबाथाय खुनु फैजाखानाय नङा हा माथा गोजा मोनलायबाय आंना जागा come on, lago, jor, lago. Pura गोजौ खारना माने खुनु माबाफोरा हानाय नंखाया नै ओरैबायदि गोजौ नै लाgo जै जरा जै अन्थाइ नांफैगोन अन्थाइ एम्फौ लागाव लामाफ्रा बेफोरसो दा आजां गाजां गोजौखानो मबाइलाव गाहायसो नुबावदों फाग्ला जोबथा गोजौ मेंसिजोब्बाय रेस नांदोंना जिबिसिनि रेस नांदों रेस लागाव come on रेस come on रेस लागाव come on जिबिसिनि रेस नांदों दिनैहाय फार्स्ट टाइम लागाव बरिया रेस नांदों गासिबो रेस दिनै मेंसिजोब्बाय हाला पुरा मेंसिजोब्बाय आरोना ओरैबायदि गोजौ नै माने मबाइलावसो माबा नुगोन आरोना पुरा माने थाबायनो हानो नागिरलाया नै ओरैबायदिया दा फैनायावथ' दा बुंसै गारिया थोस नै रेस आजां गाजां गोजौ स्टार्ट जाफिनबावबाय नै रेस लागाव मेसिम लागाव रेस come on बरिया आओ जाओ रेसिं बरिया लगाव
Langaw. Buria. Kon. Hit. Nice. Buria ओरैबायदि गोसौ. रेस नांबाय जों दिनै हाजोआवहाय. मेंबाय दा मोनदोल'. मेंबायबा. बुरिया. Manjubdों मानो होबाय नों माहाय लानो दे गारिबो हमथारनांगौ जायोना नै अबेबा समाव बाराबार बांबो बांद्राय दागा बुंनाया जागोन आंनाव खिनो सोंहरखाबाय